पबित्र नार्जारी गामिया जाहैबाय सुन्द्रिजरा फरेस्ट भिलेज। जोंखौ लेंहरनायनि खारना दिनै मिडियाखौ लेंहरनायनि खारना जाहैबाय जोङो बहाय गोबां मुंख्लं न'खरफोर दङ, गैयाब्लाबो 7-8 जनसिम दङ मुंख्लं न'खरफोरनिफ्राय बहाय उपस्थित जाफैदों। दा जोङो मिडिया नोंथांमोनखौ लेंहरनायनि खारनानो जाहैबाय जोंहा दासिमबो जेसेबां जोंनि गामिनि मुंख्लं न'खरफोर दङ जोङो दासिमबो सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननाय जायाखै। जोङो सरखारनिफ्राय जुदिसा बे अनसुंथाइखौ मोनोब्ला न'खरफोराबो जोंहा थांनानै थागोन। दा बिनिखायनो सरखारनिसिम खावलायदों बे मिडियानि गेजेरजोंहाय। दा बिनिखायनो सरखारा जोंनो बे मुंख्लं न'खरफोरनो जे 5 लाख थाखा होनांगौ बेखौहाय सरखारा जेन' बे मुंख्लं न'खरफोरनो होयोब्ला जोङो खुबनो न'खरफोरनिफ्राय सरखारखौ जोङो सरखारनिसिम जोङो गोजोननायखौ जोङो मोनगोन होननानै जोंनिफ्राय बे प्रेस मिटनि गेजेरजों सरखारनिसिम मिथिहोहरनाय जाबाय आरो। आंनि मुंख्लं जानाय न'खरनिफ्राय जे सन्जय नार्जारी बियो जाहैबाय आफादावहाय सानजासा नार्जारी। बियो बामोनगाव आमलायगुरि होननाय जायगायावहाय बियो रुंसारि जानानै थांदों। दा बियो मा प्रसेसै बियो रुंसारि जादों जों बेखौहाय दासिमबो मोजाङै मिथिनाय जायाखै। दा बेनिखायनो जोङो मुंख्लं न'खरफोरा साफ्रोमबो सरखारनिफ्राय अनसुंथाइखौ मोनोब्ला जों गोजोननाय मोनगोन। बसाबिल नोंथाङाबो मुंख्लं न'खरनि? औ, आं मुंख्लं न'खरनि आं बिदा। मा मुंमोन? नामाथ' बारना होनोमोन, ओमफ्राय आफादाव बिसोमोन होनना बुङो। मा आफादाव दंमोन? बे NDB-आवनो बियो। सरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ गैया, सरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै। मा खावलायगोन दा सरखारखौ? दा सरखारखौ जों खावलायदों जेन'बा जिथु सिगां बिथायारि रेकर्डआव जिथु लिरनाय दङ बे हिसाबै जों लुबैदोंमोन। लुबैनाया दा दिनैसिमावबो जोंखौ जेबो खबर लाफैनाय जायाखै। जों बै बाराव थांदोंमोनबो, जों फेरेंगा साराव थांदोंमोन जों 3 मानसि जानानै। फेरेंगा सारा बुंदोंमोन बे समावहाय जिथु बे नोंसिनि माबायावहाय जेसेबां डाटाव दङ नोंसोर बेखौ गासिबो मोनजोबगोन बेफोरबायदि खोथाखौ बुंदोंमोन। जों आसा खालामदोंमोन दिनैसिमाव बेफोरबायदिनि थाखाय जों खबर हरफिननायबो जायाखै। साबेसे दं गामियाव? जोंनि गामियाव 2 दङ। सानै? औ, 2 दङ जोंनि गामियावहाय। बसाबिलाव? औ, बसाबिलाव 2 दङ। नोंथांमोना साबेसे जमा जादों? जोंबो दङ दा मथा मथि 7 जनसो दङ जोंनि बेवहाय दा। औ, नोंथांमोना जयै सरखारखौ मा खावलायगोन बे समाव? दा जयै जोंथ' सरखारखौ जों बेखौनो खावलायदोंमोन जाहाथे बेफोरबादिखौ अनसुंथाइखौ हरोमोनब्ला जों गोजोननाय मोनगौमोन। बेनो जोंनि खावलायनाया आरो।